खुलुमखा आनी त्रिपुरानि जत ताखुक बुखुक आनी किछि मारे और आनी सोशल मीडिया नि जरा आनी फॉलोअर्स जतनो सारे कहम चिनी भारतनि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मिया पूरा देशवासिनि बागै कैसा कबमुं साखलायखा अबंखा 22 तारिख मार्च मास जों फुंनि 7टानि सिमि हरनि 9टा जरा जों केबो नगनि फातर थागिया पूरा देश आसाल जनता कर्फ्यू नि बलचिनि बागै कोई मुंदुखा जों आबनो अबिसिंनो नुखा सोशल मीडिया থেকে শুরু খাই যত জায়গানো पूरा देश चिनी प्रधानमंत्री नि जे कोई मुंबई जों जत सोशल मीडिया रगो वीडियो विभिन्न भावे फोटो पोस्ट खेमनि बिसिंदै पूरा देश चिनी प्रधानमंत्री ना सपोर्ट खालाया अबंखा जे कोरोना भाइरास तबो सारा पृथ्वी उनो जों जेभावे किरिलाई दङ आबनि सम्पर्के चिनी बरगनो सतर्क एवं साबधान उनानि बागै बिनि जे कोइमो आं खाखायो आनी त्रिपुरा तथा आनी पूर्व त्रिपुरानि जारा बररक चिनी देशनि प्रधानमंत्री ने कोइमुंनो जत मानि बो सामान्य मते जों नांगमानि सामुं जों जतनो यागरम आबुखेनाय रबनाय एवं कोरोना जे भाइरास आबुनि प्रभाव থেকে जों निजेरानो मुक्त तनारि जतन चेष्टा खालायनाय जों साइमानो जे देश अमाहाय একটা পরিস্থিতি दंफोरो যদি देशनि जत बरक जों थानसांगै लड़ाई खेगेंके जों अरुपनि जेमन जों निजेरानो बासिमाननाय तेमनि जों चिनि जे अन्यान्य जे देश থেকে যেভাবে जों नुखा कोरोना भाइरास बाय आक्रांत गई विभिन्न क्षतियों माने आबनि जों सागनो बासिरि माने तो आं खाखायो जे चिनि देशनि एवं आनी हास्तिनि त्रिपुरानि विशेष खालाय जों जत थानसंगै सामुं तांखायके जों कोरोना भाइरास नि जे आक्रमण आबनि यागनि जों मुक्त नाय तो आबनि बगैना आं सानना नायो जे कोरोना हारेगा देश जीतेगा।